बाहागो लाफैबाय आरो गोबां बिटिआर सुक्तिनि बाथ्रा बुंदों आरो गौथुम जि बाथौ सिबियारिनि थाखायबो गोबां मेसेज होदों। मा बुङो? गमामायैनो बे मोनसे जोबोद गिदिरथार बाथ्रा कि भारतनि नखर मन्थ्रिया फैनानै बाथौनि मोन्थोरनि बादै बाथौनि सान्थौनि बागै जोबोद गेबेङै बिथाङा जोंनो फोरमायलांदों आरो बिथाङा दिनै बाथौनि बागै बुजिनाय माने जोंनि हादोरनि मानसिया बेखौ बुजिनाय आरो बाथौ महासभाजों लोगोसे बाथौ सिबियारि आरो दुलाराय बर' माहारियानो हास्थायदोंमोन जे सानसे बाथौखौ जेखौ बर' माहारियाल' सिबियो बे बाथौआ नेसनेल लेभेलाव बयजोंबो मिथिजानाय जागोन, इन्टारनेसनेल लेभेलाव बयजोंबो मिथिजानाय जागोन आरो दिनै गमामायैनो इउनियन हम मिनिस्टार आरो चिफ मिनिस्टार बिथांनि प्रेजेन्सआव आरो बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों बाथौनि गोनां गोनां आयदाफोर बाथौनि गोनां गोनां बिथिंफोरखौ बिथांमोना गेबें रावजों हादोरनि मानसिजों लोगोसे मुलुगनि मानसिनो फोरमायबाय आरो बिनि उनाव फैबाय थानाय समाव बाथौ धोरोम सिबिग्रा एबा फोथायग्रा गासैबो सोद्रोमाफ्रानो जोबोद कनफिडेन्सजों धोरोमखौ सिबिलांनो हागोन आरो हारिनि गेजेराव जि मोनसे सान्थौ सानस्रिनि गेजेरजों हारियाव आब्रुथि लाबोनाय, गोजोन लाबोनाय, खौसेथि लाबोनाय आरो मोनसे गोथार लामाजों आगान सुरनो थाखाय फैबाय थानाय जोलैखौ थुलुंगा होनो हागोन, फैबाय थानाय जेनेरेसनखौ बे मोन्थोरजों दैदेनलांनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों। गिबि मन्थ्रिया गोबां पेकेज फोसावदों, मा बुङो? बिथाङा आगोलनिफ्रायनो रायलायबाय थादोंमोन जे इन्डिजिनास जि फेथ होननानै बिथांमोनहा मोनसे डिपार्टमेन्ट बानायदों आरो बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों गुबुन गुबुन थागिबि माहारिनि धोरोमफोरखौ रक्षनाबेक्षना होनाय जौगाहोनायनि थाखाय खामानि सोलिगासिनो दङ आरो दिनै बाथौनि बे गौमा आर'जाव फैनानै गिबि चिफ मिनिस्टार बिथाङा बाथौनो मोजां पेकेज फोसावलांदों आरो बेखिनिखौ मावफुंजोबनानै होयोब्ला आं निस्सय फोथायो जे बाथौनि माखासे थानसालि लुनाय बायदिसिना हाबाफारिया जोबोद मोजाङैनो जाफुंसार महर मोनगोन। दुलाराय बाथौ गौथुमा दिनै नखर मन्थ्रिनो जे बाथौइजिमखौ गनायथि मोननो थाखाय आर'जलाइ गथायदों होनना बुंदों। मा बुङो बे बेलायाव? बिथांनो मेम'रेन्डामबो होनाय जादों। निस्सय बिथाङा बिनि सायाव बिसार खालामगोन। बिथाङा हयथ' बिनि सायाव आगोलफ्राव बेबायदि मोनाखैमोन बा बुजिनो हायाखैमोन, नाथाय दिनै फैनानै जि नुफैबाय, जि बुजिबाय, निस्सय बिथाङा बिनि सायाव मोनसे गावनि बिजिरगोन होननानै आं मिजिंथियो। सारखौ गोबां साबायखर बावलांदों जे बिथांखौ लिंनानै लाबोनायनि थाखाय। बिथाङा गुबै दिनै हयथ' सोमोनांदों नुनानै जे बर' माहारिया जे एसेबां डिसिप्लिन आरो एसेबां खौसेयै दङ आरो धोरोमनि फारसे बयबो सांग्रां, बे गासैबो थासारिखौ नुनानै हयथ' बिथाङा सासे हादोरनि दैदेनगिरि हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो सोमोनांदों। नंखायनो बर' माहारिनि फारसे बिथांनि जि श्रद्धा आरो बिथांनि अननायखौ बिथाङा फोसावलांदों। मा मेसेज होगोन दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों सारा? दिनैनि हाबाफारिया जोबोद मोजां जाबाय। बेबायदिनो मोनफा मोनफा मुलुगनां थाखोआव बर' माहारिखौ जौगाहोनो थाखाय, बर'नि धोरोमखौ जौगाहोनो थाखाय, बर' माहारिनि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय, राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय अराय सम खौसेयै आगान सुरलांनांगौ। थांनाय समाव गावबा गावजों एना एनि, गावजों गाव बुथारलायनाय बायदिसिना थासारिनि थाखाय बर' हारिया गोबां खहा जाबाय। दिनै आफा बोराइ बाथौनि खाथियाव आं बेखौनो आर'ज गाबो जे बेबायदि गाज्रि थासारिया जेन' बर' हारिनि गेजेराव फिन फैफिना, बयबो खौसेयै मोजाङै आवगायलांनो हायो आरो साफा सानै सोरबा गेना गोरोन्थि साननायफोरखौ जाहाथे मोजाङैनो सुस्रांनानै होयो, आं बेखौ हास्थायो।